बयनिबो राजखान्थिगिरिफोरनि खुगायाव बड'लेण्डआव जौगानाय खौसेथि आरो गोजोन थासारि दानांगौनि राव बुंनायखौ खोनानो मोनबोगासिनो दासान्दि। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै आथिखालाव बिटिआरआव फैनानै दोलोनि बिबानगिरिफोरजों सावरायफैगासिनो। মোৰ আশীৰ্বাদ সকলোৰে লগত আছে আৰু মই বিচাৰো যে বিজেপিয়ে কাৰো বিপক্ষে ইলেকশ্যন খেলিব নালাগে, মাত্ৰ বড়োলেণ্ডৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে ইলেকশ্যন খেলিব লাগে। बे सावरायनाय मेलावनो दैदेनगिरिफोरनियाव सोंगासिनो दंदि देरहानो थाखाय बिसायख'थि गेलेगोन ना जेननो थाखाय गेलेगोन होननानै। কিন্তু আজি এটা কথা ৰেকৰ্ড কৰক, আপোনালোকে কৈছে উঠিব লাগে, আমি উঠিম, লগত কিন্তু জিকিবও লাগিব। नाथाय गिबि मन्थ्रि बिथाङा दिनैसिम मोनब्रै जिल्लायाव दावबायखांबाय, अब्लाबो रोखा नङादि मोनबेसे बेयाव देरहागोन। नाथाय बिथाङा बेखौ बुङोदि दैदेनगिरिफोरा आसा खालामनायनि अनगायैबो बिनि बांसिन जोबोर रंजानायखौ नुनो मोनदों। বিটিআৰত যোৱা 5 বছৰত আমি শান্তি আনিলোঁ, অহা 5 বছৰত আমি সমতা, বিকাশ আৰু প্ৰগতি আনিম। गिबि मन्थ्रिया फोथायनो हायाखै, बेनिखायनो फैगौ 24 जुलाइनिफ्राय मोनफ्रोमबो बिटिसि बियाबाव थांगोन आरो बै मेलनि गेजेरजों नायबिजिरनानैसो रोखा फोरमायथि होगोन दि मोनबेसे बियाबाव बिसायख'थि गेलेनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांनि सिगाङाव फोरमायो। আমি 21 তাৰিখৰ পৰা প্ৰত্যেকটো সমষ্টিলৈকে মই যাম।